जोबोद गोजोननाय मोन्दों आङो दिनै सोरां क्लाबनि बानजायनायाव बा जोंनि फंबाय अर्जुन नार्जारिनि हास्थायनायाव दिनै मोनसे ओरैबायदि साक्सेसफुल बैसागु प्रि बैसागु फोरबो बाहाय सालबारि फाथाइगामि गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोनसे ओरैबायदि रंजालि बैसागुखौ जोबोद गोसो खुसि प्रि बैसागु फालिदों। दा बाहाय फालिनायाव आं नुनो मोनफैदों बाहाय दिनै ओरैबायदि मोजां फालिदों बिथांमोना दिनै सोलोंथाइ बिथांखौ लानानै जोबोद मोनसे प्रग्राम लादों आरो बिदिनो हारिमु आफादजों लोगोसे बिभिन्न इभेन्ट्स लादों, स्पर्ट्स इभेन्ट्स लादों। दा बाहाय गामिनि रायजो राजाफोरा मोनसे रंजालि बैसागुखौ मोनसे ओरैबायदि फोरबो गोसो गोथारै खुंदों। आं जोबोद बाख्नायनांगौ जे बेबादिनो मोनसे डिसिप्लिनै फोरबोफोरखौ फालियोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया आरो साबसिन मोनसे गोजौ थाखोआव जों लांनो हागोन। आरो बेनो मोनसे जोंनि बर' हारिनि सिनायथि जे जों बैसागुनिफ्रायनो जोंनि मोसानाय, गान खननाय, दामनाय देनायखौ जोङो मोनसे सिनायथि होनो हायो। गतिके आं दिनै सालबारि गामिनि रायजो राजाखौ बुङो आरो फंबाय अर्जुननि नाजानायखौ आं जोबोद जाहाथे भबिष्यतआव फंबायनि नाजानाया आवगायलांबाय थायो आं बेखौ खावलायगोन जाहाथे फंबायनि साक्सेसफुल जालाङो इन भबिष्यत। रंजालि बैसागु फोरबोनि थाखाय नोंथाङा सासे MCLA जानानै रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? आङो बनगाव 9 नम्बर समस्थिनि सासे MCLA जाहाथे आङो जोंनि बैसागु फोरबोखौ जोंनि BTC ओनसोलाव जेसेबां रायजो राजा जनगस्ति दङ बयबो जाहाथे गोसो खुसियै रंजाथों बैसागुखौ आं बेखौ खावलायो। आं बनगाव समस्थिनिल' नंला जेनेबा बयबो BTCनि जेसेबां जाथि जनगस्ति दं जाहाथे खुसियै रंजानो हायो, बयबो मोजाङै रंजानाय जाहाथे जोङो समाजखौ गोग्गो लाखिनो हायो आं बेखौ बयखौबो खावलायनाय थाबाय। जोबोद बाख्नायथाव दिनै नोंथांमोनखौ दिनै हांख्रायनानै जोंनिसिम सफैनायनि थाखाय गिबियावनो खुलुमनाय जासिबाय आरो गाहाम रंजालि बैसागुनि गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो रायजो राजा आइ आफाफोरनिसिम सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरदों। जोंहा साननैनि हाबाफारिजों जों बे बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जादों। गुथि रंजालि बैसागु फोरबो सालबारि सोरां स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव दा जोबोद गाहामैनो जालांदों। जों मोजां मोनदों। जोंनि रायजो राजाफ्रा बहुद डिसिप्लिन, बहुद मोजां गावबा गावनि आब्रुथि गोनां हाबाफारिखौबो मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों खुंफुं आफादनि सासे दैदेनगिरि जानानै। दा बेनो बैसागु बोथोर होननानै बुङोब्लाथ' जोंहा बर'निनो आगु गिबि जोंनि रंजानाय फोरबोआनो बेनो। दा बेनिखायनो आङो गिबियावनो जोंनि सालबारि गामिनि बा खाथि खालानि नांजाबनाय गामिफोर आइ आफा रायजो राजाफोर जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों। बिनि थाखाय जोङो साफ्रोमनिसिमबो जोङो गाहाम हामलायथिखौ बावहरबाय आरो आसा खालामो जेन'बा बैसागु बोथोरा बयनिबो थाखाय नैबे बोसोरा गाहामै गाहाम जालांथों, बयनिबो थाखाय मोजाङै मोजां जाहाथे जिउफ्रा मोजाङै मोजां सोरखिलांनो हायो, गाहाम बयनिबो न'खराव रंजानाय खुसि रंजानाय बेफोरखौ मोननो हायो। बेखौनो जोंनि नैबे खुंफुं आफादनिफ्राय आङो साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय अनसायनायखौ जासिहरबाय। ओरैनो जोङो मैयाहाय स्पर्ट्स आरो माखासे लिटारेसि प्रग्राम बेफोरखौ लानाय जादों आरो माखासे कालचार कम्पिटिसनफोर बेफोरखौबो लानाय जादों। दा थांखिया बेनो माने जोङो उन्दै जोंनि गामिनि फंबाय बिनानावमोनखौ जों मारैबा गोजौ फारसे बेफोरबायदि रंजानायजों बा माबा मोनसे दिन्थिनानै जोङो मोजां लामाजों दैदेनलांनो हायो खोमा, उद्देश्यआ बेनो। बेवहाय जोङो सोलोंथाइ बिथिंखौबो लानाय जाफादों। लोगोसे जोङो बैसागुआ मा बेखौ जोङो रायजोफोरनि आइ आफाफोरनि सिगाङाव जों गुवारै फोरमायबाय। मानगोनां जोंनि गाहाय आलासि श्रीजुत जुबिराज बसुमतारी सार 9 नं बनगाव समस्थिनि MCLA बिथां साराबो गुवारैनो जोंनि रायजोफोरनि गेजेराव मोजाङै गेबें रावै फोरमायलांबाय आरो रामफलबिल दखला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दङ, बिथाङाबो बेसेन गोसा बिबुंथि लाखिबाय। दा जोबोद गोजोननाय मोन्दों। रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायदों।